चिरां जिल्ला थाइकाजरा भिसिडिसिनि सिङाव थानाय गांखंपारा गामियाव दिनै गंगु गामिनि 600 रायजो राजाफोरा ज'ज'यै ओंखारनानै सामफाथि जाम्फैखर बान्दो आफादा गावसोरनि गोमानाय जाम्फैनि रेसखौ गंनै जेसिबि लानानै थिनालि गांखंपारा गामियाव रेसखौ बोखांफानायजों लोगोसे जाम्फै सिमा जावो जाहाथे गोरलैयै रावबो सुबुङा हाखौ आवग्रिना लानो हाया। सामफाथि जाम्फैखर आफादनि आफादगिरि सुक्रमणि बसुमतारी आरो आबादारि बिथांमोना फोरमायो जे जों आबाद मावनानै जानो थाखाय दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै। बिनिखायनो आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिसिम आबाद मावनानै जानो एबा जाम्फैखौ मोजाङै फोसाबनो थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाय बियो। सामफाथि जाम्फै खर'नि 9टा गामिनिफ्राय ज' जानानै बहाय ओंखारबोदों। जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो दै रेस दंखायोमोन। दा बे दै रेसआ गोमालांनो हमनायखाय जोङो देग्लाय जेसिबि गंनै लानानै बे जाम्फै खर'खौ जोङो फोसाबदों। बेवहाय जोंहा रायजो राजा बयनिबो मदद दङ। मानोना जोङो बे जाम्फैनि दैजोंनो आबाद मावनानै जाग्रा रायजो राजा। दा बे जाम्फैनि दै गैयाब्ला जोंहा 9टा गामिया मावनाय दांनाय गायनाय फुनायाव दिगदारि जायो हिसाबै जोङो देग्लाय बे जाम्फै खर' गोमानो नागिरनाय बेखौ जोङो फोसाबदों। बेवहाय जोङो दिनैसिम गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाय मोनाखै। खावलायदों गभर्नमेन्टखौ जोङो बे जोंनि जाम्फै खर'खौ अननानै बे 9टा गामिखौ नायनानै बे जाम्फै खर'नि नामै जोंनो गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाय होयोबा जोङो मोजां मोनगौमोन। नाथाय जों दिनैसिम गामिनि रायजो राजा ज' खांनानै जोङो दिनै बे जेसिबिखौ लगायनो गोनां जादों। मानोना जोंहा गायनाय फुनायाव दैया एसे सर्टेज जायो हिसाबै जोङो दैखौ अहरह नांगौ हिसाबै जोङो बे खामानिखौ मावनो लादों। जोङो बे जाम्फै खर'खौ बोसोरब्रै सिगां जोङो रेजिस्टार खालामनानै लाखाबाय। जोंहा अलरेडि रेजिस्टार दंखायो। दा हायोब्ला जोङो गभर्नमेन्टखौ खावलायगोन जाहाथे जोंनो बे जाम्फै खर'नि नामै थोजासे अनसुंथाय हरो आरो जोंखौ जेब्लाबो दै लांनायाव हेफाजाब होयो। आं दा बेखौनो गभर्नमेन्टनिसिम खावलायदों। बे थासारिया गोदो गोदाय जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो बे जाम्फै रेसआ जोंहा दंखायो। नाथाय दा अखा बांखा अबेबा समाव बान्दो बायनाय बे बायनायनि दारै एसे फबनायखाय दा दैया एसे जरखम जादों। दा बे जरखम जानायनि थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। आच्छा, बे सिमा जावनायनि थांखिया मा? सिमा जावनाय माने जोंहा बे जोंनि जाम्फै रेसखौ जोङो बाउन्डारि होनानै जोङो जेब्लायबोनि थाखाय जोंनि फिसा फिसौ जाहाथे रैखा मोनो बिनि थाखाय जोङो बे बाउन्डारिखौ होनानै दोनदों जाहाथे गुबुन मानसिया आवग्रिनानै लानो हाया। दिनैनि बे जोंनि 9टा गामिया जाहैबाय नैरै हन्थापारानिफ्राय लानानै हन्थापारा, बान्दुगुरि, बासबारि, आरस्राबारि, हरसिंपारा, दरगाव, 2 नं दरगाव, उत्तल नांदलबारि, उत्तुर सिलाकाता जोङो ज' 9टा गामिजों दिनै ज' जानानै बे जाम्फैखौ जावफैनांदों। बे जाम्फैया जाहैबाय जोंहा गोदोनि आबै आबौनि दिननिफ्रायनो परम्परा हिसाबै रेस दं हिसाबै जे जोंहा मावनानै जानायाव दा जोङो गोदोनिफ्रायनो जोंखौ बे दैजोंनो बिमा बिफा आबै आबौआ फिबोदों, जे फेदेरबोदों, फोलावबोदों। दा बुस्थुआ जाहैबाय माखासे माथावरि बायो समाव, बान्दो बायलाङो समाव। दा बे बायनायावनो माखासे जोंना बे जाम्फै खर'आ फबनायखाय दिनै जोङो जेसिबि गंनै लानानै 9टा गामिनि रायजो राजा बिथांमोनहा ज' जाफैनानै जोंनि बान्दो माबा जाम्फै बाउन्डारिखौ बानायनाय जादों। जाहाथे ओरैबो माथावरि बानायनानै दोनोबा जाहाथे दैज्लाङाव अखा बांखायाव जाहाथे जोंना बान्दोआ बायलाङा बा जोंनि दैया जाहाथे मोजाङै मोजां सौहैयो। दा बेनि थाखायनो जों बेखौ खालामफैदों। दा बेनो जोंहा दहाय आफादगिरिया बुंलांबाय जे जोंहा दिनै मावनानै जाग्रा हिसाबै जों बे दैजोंनो फिसा फिसौ फोथांनाय हिसाबै दा बेहाय जाहाथे जोंनि BTC गभर्नमेन्ट बा BTR गभर्नमेन्टआ जाहाथे अननानै जोंनो थोजासे अनसुंथाइ हरो। बेखिनिखौनो आङो रायजोनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। दा जोंनि दिनैनि बुंनांगौआ एसेखिनियानोसै। गोजोन्थों। ओरैनो 9टा गामिनि गेजेराव साबैसे आबादारिफोर? बावहाय मथा मथि 600 सामथिं।
पपुलेसना 600 न'खर सामथिं बेखिनि आरोखि। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। सोलिफु फोरोंसालि बलामगुरि केराटि एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस केराटि एकाडेमि फोनांजाब राहा 6900451157 बेंटल केराटि एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरानगाव केराटि एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो धालिगाव केराटि एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो मुं थिसनहैदो।